बिटिआर सरकारा जोंनि बे दुलाराय बर' हारिमु आफादनि जा मावख' बेयाव 1 कौटिनि मोनसे न'याव जोंनि मावखुलि लुनो थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनबाय आरो बिनि थाखाय जोङो बिटिआर सरकार बिथां प्रमद बर' सारखौ साबायखर बावदों जे गोबां सम जोंहा बे आंखाल जानानै दङमोन जे मोजां मोनसे न'याव मावखुलि जोंहा गैया आरो बिनि थाखाय जोङो बिथांखौ लोगो हमदोंमोन दिनै बे जाफुंनानै फैबाय बिनि थाखाय आं बिटिआर सरकारखौ आरोबाव साबायखर बावदों। मा खाबु थागोन बेयाव 1 कौटिनि जितु प्रजेक्ट बेयाव गुबै मावखुलि अफिस रुम 2 बा 3 थागोन बेनिफ्राय मिटिं हल मोनसे थागोन आरो जोंनि अफिस बियारारफोर जिरायनो थाखाय खथा 2 बा 3 बिदि थागोन बेखौ बिदि बानायनाय जागोन। माबायदि सुबिदा जागोन बेखौ मोनफुंनायनि गेजेरजों खामानि मावनायनि बेलायाव बे मावखुलिया जेब्ला जागोन जोंहा बेयाव जोंनि जायफोर मावथिफोर बिथांमोना फैनानै खामानि मावफैनो सुबिदा जागोन। नैबे जितु गोजाम दङमोन जोंहा बेयाव बेबायदि खथा गैया जोंनि मावथिफ्रा जेब्ला फैयो हटेलफ्राव थानो गोनां जायो आरो खामानिया जिहेतु जोबनो गैया जोंहा बे मावबादा जाबाय थायो सेमिनार जायो आरो नैबेयावनो जोङो जोंनि मावफुं आफादनि मेलखौबो लानाय जायो। दा जिहेतु मावबादाफोरा जोंहा गोबां सोलोंसाफोर फैयो बाहागो लागिरिफोर थाफैयो बिथांमोनखौ दोननो थाखाय जोंहा जायगा गैया। नैबे मावखुलिया जेब्ला जागोन जिहेतु बेयाव थानायनि बेबस्थाबो थागोन होमब्ला एसे मोजां जागोन जोंनि थाखाय। खोनानो मोन्दों बागुरुम्बा मोसानायखौ वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि थाखाय थाग थियारि खालामनाया सोलिगासिनो दं दासिम बेसेबां आवगायनानै दं बर' हारिमु आफादनिफ्राय? बे बाथ्राया जोङो गिनिस बुक अफ वर्ल्ड रेकर्ड बेखौ खालामनोनो जोङो थि खालामदोंमोन आरो जोंनि थांखिया बेनोमोन दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जों बे 3जों लोगो नांनानै वर्ल्ड रेकर्ड खालामनो थाखाय जोङो थिरांथा लादोंमोन। नाथाय जोंनि आसामनि चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बेखौ वर्ल्ड रेकर्ड खालामालासिनो मोनसे एग्जिबिसन मेगा इभेन्ट्स बागुरुम्बा बे महरै बिथाङा दिन्थिनो लादों आरो थांनाय जुन दाननि 13 अक्ट'आव जोङो बिथां सारजों चिफ मिनिस्टारजों जोङो सावरायबाय जोंनि बिटिआरनि चिफ आरो आसामनि कालचार डिरेक्टर कालचारनि सेक्रेटारि जोंनि बिटिआरनि कालचार सेक्रेटारि बिथांमोना दङमोन जोंजों लोगोसे जों दुलाराय बर' हारिमु आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद लोगोसे दुलाराय बाथौ गौथुम जों 3जों लोगो नांनानै बेखौ सावरायदोंमोन जे बेयाव बिथाङा माखासे रेडिमेड प्लानफोरखौ लाना फैदों जे 10,000 मोसाहोगोन होननानै जों जेब्ला बुंबाय जे जोंनिफ्राय जोङो 15,000 जों खमावनो मोसाहोनो नागिरदों सार बेखौ गनायोब्ला मोजांमोन। बिथाङा बुंबाय जे आंहा 10,000 12,000 मोसानायाव बिनि बारा मोसानायाव आंहा आपत्ति गैया नाथाय जा हरु हजाय स्टेडियाम बेयाव जायगाया जाया थांनाय बिहु मोसानाय समाव जोबोद खेन्थु मोसानो गोनां जादों जोंनि मोसाखावरिफोरा आरो बेखायनो जोङो जुमुरखौ एसे खमायनानै ग्लांग्लांहै मोसाहोदों। दायो जुदि बागुरुम्बाखौ बिहुनिख्रुइ जुदि बारा मोसायोब्ला जायगाया थोनाय नङा बेनिखायनो एक्सपार्ट कमिटि मोनसे दानाय जागोन बे एक्सपार्ट कमिटिया बे जायगाखौ नायथोंसै आरो जुदि हायोब्ला नोंथांमोना बेखौ थि खालाम जे बेसेबां मोसानो हागोन बिनि सायाव बियो सोनारसिगोन। बिनि थाखाय जोङो दुलाराय बर' हारिमु आफादा दासिम माने जोंनि गासै जिल्लाफोरनिफ्राय जोंनि आनसलिक कमिटिफोरनिफ्राय जोङो मोसाखावरिफोरनि दामजुगिरिफोरनि मुंनि लिस्ट मोनसे खालामबाय आरो दासिम जोंहा 16,000नि बांसिन मोसाखावरि चिफ मिनिस्टारा बुंनाय बादिब्ला नभेम्बरनि लास्ट नङाब्ला डिसेम्बरनि 10 तारिखनि सिगाङाव फार्स्ट उइकआव बेखौ बिथाङा थिरांथा लादों।